Master cuma layo. Hai pano oleh monthly payment and money, yearly payment of real ho. Amo hai tong kang ke continue hai mai ka bang ma tong. Abro ko sai mane apa chung ko ro no juba lai na na ho tinai sai mane be ko no. Phasa jata kola ka thari mong bai tili ka tal ti no ma su yo bari jakha Orang rumah ketemu. Saya mana, skip saya mana, pedis saya mana, itu kan ini sebenarnya saya mana. Apa tes tentang sama sini itu apa terus saya mana. Oh boleh. Oh hanya same. Apa saja. Oh যখন বেশি তুমি থাকা কাই কোন মেশিন অফ দামি খা মিস তুমি থাকা tapi ni je mana bisin tong ya aku nol kamu kan aku baru buat setting ke mana apa yang setting ke mana apa yang buat mana elang aku boleh পেটিস কাইটা খানে কা সিগন্যাল দেন pedis minimum 30 minit আর একবারে কয়টা পেটিস অভিযান orang pedis minimum 5 no ane 100 আচ্ছা উমো কেটা মুখ খাইবে না Omong ke sing tahu mau jam mixing, kirim mixing apa kayak mana? Aku pun betul no কিরি মুখ খাইবে না ওরা kirim sing pai tu paket, aku no sing mixing kayaknya, kayaknya sing আমরা সুন্দর আছে দেখো ini kayak ni pada apa alat apa aja? Wah, ngaco bosor hai sana kerja. Kan wan semua tu kan, lai botang kai kang lai. Ang kori tu lai liya, kori lai liya kan, kamu tu sina nang sina. Ke kamu ngang mas, bos kamu no sina ban sina. Aku nang sina ni kita. ওয়াও থাকা কয় বছর তম কা ওয়াও Aku so, ও যে দোকানে তোমার সার্টিফিকেট বানা বানখা aro to maya sing orang mana aro pulang gopen itu tiket maka. আচ্ছা Apa hai mon jenis company ni India India branch tu sini. Apa mana kontor sing 200 jon kai ara jongsan no. তিনি जों मोहनपुर विधानसभा केन्द्र नियाखाबा चिनी म लेफुंगा ब्लक नि गानाव लेफुंगा हातिओ कायसा कतर खतै फालनक नियाखा मिस्टी दुकान दवान जे कक भाई जों अर फिदारावै सुरिमानि बिसिंथिखाय जों अर चिनि एम बरम गोनां चिनि माया गोनां रुनेल दे बर्मा भाई तिनि अर जों फिदारावैनाय जों अर खलगरि जाखा बेलेखानो तंथका अमहाय खायै चिनि त्रिपुरा सारनि बिसिंग गाहाम अमहाय फालनक जे खलगरि मानि अब जों बेलेखानो सोलोंथाय खालायो कारण जों सायमाखा बसरायफ्रु लेखाफोरा खायमानि बिसिंथै ब बायथागो लेखाफोरा लाइमालिया साख्रि मालिया बेकार दङै नगद दंमोन स्लाय आं फाताराव थाङै इसा सोलोंनाय बिनि सोलोंनायनि जे वानसुकमानि बेले कतर आबनि बागैनो ब गुवाआवसो थांखा गुवाआव थाङै सोलोङै फायै ब दिनै अर'आव बेलायखे भेराइटिस धरनि कतैनि माने बिस्किट पेटिस केक रुटी तारपरे ओ कतै मिस्टी गावरा गोबां मानरकम खोना आइटेमनि ब सामका अमा हायखायनो ब फैसा जे आजिना नै ब वानसुगै कायसा दुकान खालायगा अ फालनक नुगै जों खातुनका म हायखाय चिनि बर
बुसकांगो आगक फाइमानी बेपार खायनायनि हनै जे आगक फाइमानी अमनो जोंताइबो खातुं रेना नांनाय उत्साह रेना नांनाय जों नाखांखाय जोंगो राज्य सरकार तो जोंनि त्रिपुरा एलाकायाव दा गाहामखाय अम हाइके जोंनो स्पन्सर को खाया जोंनो बेंकनिबो फेसिलिटिस थिमतरिया किन्तु जों तिनि डिमान्ड नारकनाय एडिसि एवं राज्य सरकार अमाहाय दुगान रंनो अमाहाय फालनक रंनो गाहामखाय स्पन्सर खायै सुदो और सिमिया त्रिपुरा हास्तेनि करं जोंनि जे डिस्ट्रिक्ट रग जे दंमाने सब डिविजन रग दंमाने फालनक जोंनि त्रिपुरा हास्तेयाव विशेषकर एडिसि एलाकायाव 186 नम्बर मार्केट दं कतर सिगन आ जागायावबो जों अमाहायखाय खुलक होनानै बागै जों जोंनि ओंगै जोंनि सरकारनि ओंगै जोंनि एडिसि प्रशासन ओंगै नाय जों साइटंनाय एवं जों बर'बो सानाय जोंनि बर' रंनो अमाहायखाय रिंगै कायसा ट्रेनिं हाय कारण नों रमदि कल्याणपुरनि बरफ तो और पाइनो बागै फाइगलाक दावरमदि जंपुनि बरफ तो और पाइनो बागै फाइगलाक आरोनि बरफनो तुबुइनाय स्किल डेभलपमेन्टनि बागै जों जुदि बरफ तुयै जुदि डेभलपमेन्ट आरो कायसा ट्रेनिं सेन्टार खालारि माखाखाय अबंगा जोंनि बरफ गोबां मा जागायावनो जों बेपारि खायमानाय गोदै दुकाननि बेपारि अमनि बागैनो गोबां जे मानिनां माने मयदा नांगौ क्रिम नांगौ गोबां मा मानिनांगौ आबो कायसा गुडाउन खायनाय जों हास्तेनि करं जागायाव थाङै जों आबनो जों ओ तावने बर फुल सेलाराव हाय जागाय थाङै तुनरि माखाखाय जोंनि डेभलपमेन्ट ताइ बंनाय जोंनि सेरताव खातुंनाय लेखा फरा खायनायाव और जारा और गोबां स्कुलाव दंगो बर हायकेनो अरनि न जत टिफिन रक स्कुल थाना प्रो पाइया गइतला मानो कोनि बागै जों इसन थानिबो दुआयनाय बन काइतर सुबाथं एलाकानि बरंग सुबानाय जों बाकी हिसाबो जरानि बिसिंति रिलायनाय एवं सिनि बरंनि न बिसि गोबां खाय पायै पारा रग तलांखाय जानाय एवं पाइजा बायदि हिनि कइनो किसा कक सामानि नं थानि पाइ तामखाय बान्थि थांनाय आं वानसुका आपुरो आं बायराव जे थांमानि आं सुदुर आं सिमी मा मुखाय इंया आं सामुंनो तलां थांखांका आं आबो लाइफ टाइम आं थाङै थांमानाय आबोनि बागै आं सामुंनो स्रोङै फायका गोवाव थाङै मनजिनिस कम्पानियाव आं केकनि सामुंखौलाय स्रोङै फायकाता आं 8 बोसोर हायखायका बायराव अनेक बोसोर कষ্ট खायका अनेक न एकदम हिस्टोरी कलमा आं वानसुगैना खान बोखावा आंखौ सामुंनो स्रोङाका आं आनलायबो आं कुनखै बानसि मैया बेकार बरक ताबो गोबां मा बेकार थांगाची बरक आबोनि बागैनो आं कासाना मुसुङो ताकुक ताइ बुकुक संनो ताइ सिगला सिगलि गोबां मानो बायरा थांनाय रंना आं कासाना मुसुङो बरक आं सिमी तुमुइ फायमे बाय आबो बाय कुनु खायमिया सामुंनो तुइ फेके ब लाइफ टाइम बिनि बिहि गोसा ब गाहामखाय फेमिलि चलि थांमाने आबोनि बागै आं बरकनो खाबाय खबाय गोसारो बरक सुदुर आं सिमी तुबुइता फायतुं सामुं बलगि तुबुइ फायतुं आबो हाय ni ang government ni theke ang PMGB ni ani certificate tongo ne food processing ni aba haike borok ano ririka borok ano saimangka samung rok baire thangai samung khaijak sringjak borok ano training bo nai naikha aboni yaglo borok ano certificate ya phari ririka tabungni no dubana kaibusuk item jorte sramjak tong anoro tabuksuk jora ang 35 hai item sramjak ang cookies biscuit almond biscuit tongo nini जीरा बिस्किट सल बिस्किट बाटार बिस्किट कोकोनाट अब हाय गोबां मानो दङ दा केकनि बिसिङावबो कफि आलमन्ड चकलेट ब्लेक फरेस्ट पाइनएप्पल मैंगो स्ट्रबेरी अब हाय गाचिनि बरक जे केक न सामुं सावो तामखे फ्लेवर ताम न होन अब कासे सिदि अब हाय फ्लेवर माने अब कासे कफि आलमन्ड हंका बो कफिनि सेन्ट टंना नानाय आलमन्ड जे जों अब बोसलि हाय अब फानजलगै दङ अब टंना नांनाय गाचिनि बरक जे केक हने जों जे पाइसाय दङ बरक फ्लेवर माने अब बुजिया बरक कालार न सिमि नायि पाइसाय दङ आबनि बागै आं बरकनो रिक्वेस्ट खायना मुसुङो जे केक न पाइसावा आ केक जे कसाकनि टंखांखै बो तामुंना नां बिनि फ्लेवर स्ट्रबेरी मानो बो कसाकंखै स्ट्रबेरी फ्लेवर टंना नांनाय ताइ कायसा कक कसाना मुसुङो जे जों बेकारि खाय टंनाय बरक नां कसाकना मुसुङो नरक जे ब्लैक फरेस्ट नि केक फाल हमन नरक व्हाइट स्पून बाय जे ब्लैक फरेस्ट फालै हमनी आबो नंनि रं जे चॉकलेट केक व्हाइट स्पून बाय चॉकलेट केक खनि जे साका लेयर चॉकलेट दि फालमाने आबो नंनि रं तामका अबो हायकेनो बेकारि वो फालै दङो रांनि बागै किन्तु अबो जों बेकारि खायनो र आं अनेक बोसोर खायमेन बिसिं आं सायमानजाक आबोनि बागै नरक ना आं कसारो जे कास्टमार बरक जे चॉकलेट सानका के बनो चॉकलेट उस्पन बिसिङो बरदि साका बरदि
स्ट्रबेरी केक सानखां के बंग व्हाइट स्पन आबा हाइके नो सनामै हरि तामखे नरक जे हरि तंगमानि बेकारि नर आनो साजा गयाफा नंग मानो किन्तु आबो काहामनि बागै कास्टमार जाहाते चिनि बिजनेस ता बारिनाय नर काहाम के रिखाइसे बरक ता पाइफैनाय नर हामियाका हंका के द्वितीय बारे बरक फाया आबन बागै नर काहाम को हदि आं खाबाय फुबाय गचारो जे बेकारि दुकान खाइ तंनाय रंनो ini to othai lepong ram sayo ogane kini rogo di ke borno bo bisoto nompo kan kala ko bahai wantu dirisi ni nyara wada dik leka pun di bari rokka ke ro wantu अबो हाय तो वान सुंगमानि तो आं गोबां मानानि लाइबा वान सुंगमानि बागै आं ता सक्सेसफुल उंगै दं आं सामं सोलों फायो आं वान सुंगमानि तो खायने हिनि नो वान सुगै दं के प्लास से तुं माया आं तो अनेक बेकारावनो कस्ट 8-10 बছর বাইরে दं नायदि बुसे कस्ट दं खाना बुइ हायनो रां खरसा खंनै रिया सामं खायके चिमानो सामं खायके माया गाबोन बिसिं सामं खाय रां सिमि मामो बबों याने आं सोंगै आबोन बागै तो ते ताम सानाय लोकरंनो आबो हायता kalau kita ni jauh kalau kita berada apa jadi kasar kena dia kalau mungkin kasar tu sorga ni sekta apa pun mungkin sih सरकारनि कुनो सेबसाब करे आंनि दारा खरकसाबो चिनि मथानि ना दारा पद देबरमा बो दिकन आं दारानो इनका बानो आं साका दारा आंगो बाहाय आं तो सुगी आं सामुखाय चलि तंमानि इनका बसाव दारा मोनाय आं ननो हेल्प खायनाय ताम खायमान नि बानो संका आं साका दारा आं यागो बो सोंजाक तंगो इनकाय बो नक तां तंमासे आं बोनो नक तां दिया आबो सयतकक दारा नक ताङै तो नक से तंग मांगाराव काय बिजनेस आंगो बानजि थांगो बिजनेस खाने नान सुजुग दार तनि जागा दिनि तंगो इसानो हेल्प खादि के बो गोसिं नाखा नक तांया करे आं दारा बो अनेक बखा वारताम नि के बो चुबानाय हिनि बो आनो नक ताङै रे कासक बो नक तांया करे से दुगानो से ताङै रे उनका बो बेलाय वाना मासि जाबो आबो ईश्वरनि हामारि आं बेलाय खातुन खाजा उनसुकाता आं दारा आबो हायते हेल्प खायमेन बिसिङो इनका माने खनि रखाय तां कस्त का आजिका आबनि यागलानि बुफाय खरचा तंगो बो खूब कस्त के परिबुई बोबा आनो किसा हेल्प खायका गोबां मासे हेल्प खायका आबा हायके आङो दुगानो संसा काता माने रक पाइका मिक्सर रक आबा हायके पाइनाय संसा कां आनो बेकारि ना kalau kita ni kalau ni kita berada di kalau ni dan ini ke kalau na फालमानि तो आबो बुनि बेकारिनि तो आं आबो साइमिया इनका आनि फालमानि आं इनका फालमानि का आबो उलसिको आं बाहाय के चामुं जे काहामसारिमान आबो सानि वान सुमुं सकां फाइगराव फालमा तो आबो नों ताम के फालाबो तो बुइ नायना थांया काहामसारि का हंकासे नों गोबां फालमा का माने निनि फायदा अंका आबो हायता bo bahai te wansu orang ini yang kasar dukan belum apa anto ni kabang kan lukur orang ni orang jaga tono ro bisa tu kamu pun ro आं अबनो खाबाय खुबाय गोसाना मुसुङो ताकुकताय बुखुकसंनो नरक सामुं चिकन फानंदि कतर फांदि सामुं जेकुनु सामुंनो सोरंगा हांखाय आबो लाइफ टाइम बायजि थांमानो ताबो आनि बेकारि न नरक सामुं जे आं सोरं फायके आसा खासालो 9-10 বছর बो बाहाय तंखा नरक वान सुक मानो किन्तु 9-10 বছর आं खायमानि कारण आनि लाइफ ना आं बाहायके थांनाय आबोनि बागै आं 8-9-10 বছর फान तंना नांखा तारमाने कायसे सामुं सोरंमा बायिंया आ सामुंनो पुरा बाइक सोरंना नांना दा बाइक मिकानि सुदु बाइक सार्भिसिंग खायमासिं बायिंया नों कुलुगै सोनाम माना नांगानो आबो हायकेसे नि नरबो कास्टमार फायनाय गां कसारना मुसुङो खाजानि ताकुकताय बुकुक सं नरक सामुं रंनो सोरंना मुसुंखाय नरक आंबो जुगाजुग नाय मानो अ सामुं रक बाहायके खाय जों सामुं रक दा खाय मानो कुनु ना बादा करै जों चिनि बरक बाय ताबो आनि तो लेफुङा वाय हेयो चिनि करै मान्दायो करै बलकाथार करै गोबां मा जागानो करै तान बागै करै सामुं सोरिंयानि बागै किन्तु बायरा चिनि बरक हाजार थांजाक चिनि सिकला किन्तु सामुंनो सोरंगै तुबुय मामा जात आबोनो सोरं फायदिनि आं कसारो रिक्वेस्ट खायो आबो हाय Kurumu tomo, obo skin di ruang kuahan dia kawan sedih. 170 was in skin di kangkas. 12 minit ba 15 minit tu skin cookies di lain lagi. Aku signical obo, obo haki di kangkas signical punai. Omo haki signical di nai. Tabu omo second dikata di kangkas. Bo punai, tapi normal nai sini. Omo sini kan bo, tapi 1 minit ka kan pungnai, tamane 30 minit skim ri kelang ko buso skim 30 minit to munai ri kelang 30 minit ri kelang kan samung no khai tong manai a samung khai tong kan kai bo pungho kan kai tamane bo mung kan ni an de jakhan tong di an khasi ki khai manai tabo hainor nai manai tabo bo 1 minit खाजानि ताकुकताय बुकुक सं जतनो ताम हुनाय खुलुमुं तो याफोरा हामबाय मा याफारनाय तामनि हिंखाय
norok bo baira thangai je rang chimi tai tui pher di norok tui phaimani abo pai thangya jano tui phaidi abo hungke tamo hungke samung no srungai tu di angobo no lukurok no koimung tamo sikla tamo sikli tamen tamo chela tamo burui tamo bura obo hungke chini lifetime chung thangai thangmon angobo haike 1 bosor khating mani yagulo ang tini udbodon khai ka ang busuk bukha kolokai samung khaina nangkana hingke chung khlaike maya kwrui chung joto no mano sikon kotor kuno sana naya sikon bo borok kotor bo borok chung joto no soman aboni bagai samung no srung phaijaba di kisa asuk nang lukurok